फिन खेबसे बयनिसिमबो आंनि गोसो सिंनि खुलुमनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरनाय थाबाय। थ' रायजोफोर आङो गोलाव दिन जाबायमोन बेबायदि आसनिफोरनि सायावहाय भिडिअ' लाबोयैया। आसनि होननानै बुङोब्ला नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखाबाय जोंनियावहाय गोबांथार आसनिफोर बेबायदिनो दंखायो आरो आसनिनि रांफोरा जोंहा आवगोलाव बेबायदिनो हाबगासिनो दङमोन आरो मोनबायानो थादोंमोन। दा गेजेर ससेनिफ्राय जोंहा बेबायदिनो बन्द' जानानै थाबाय आरो दिनैसिमबो बेबायदि रांफोर मोननो हायाखै, जेरावनाखि अरुणोदयनिफ्राय लानानै बेबायदिनो गोबांथार बायदिसिना ना। दा सावरायलांनो सेथि आपडेट्सआवनो जोंहा थागोन जोङो बेबायदिनो रां हाबनायनि सायाव जोङो सावरायनि रायजोफोर। आंनिया देहाया बारा मोजां नङा, थ' बेखायनो आङो बेबायदि भिडिअसफोर लाबोदोंबाबो माने बेबायदि टाइम होनानै मोजाङै भिडिअसफोर बानायनो हायाखै आरोना। दा जियानो हक बेखायनो आङो एसे आपडेट्सफोरखौ लाबोनायाव एसे माने लेट जाबाय थादों। दा जियानो हक रायजोफोर आङो दिनैनि आपडेट्सखौ नोंथांमोननो होलांदिनि आरो नोंथांमोना मिथिनो मोनखादों भिडिअ'आ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ। थ' बिदिब्ला जोङो सावरायलांदिनि। जोंहा आगस्ट दान फैनो थांगासिनो दङ, मोनसेबो आसनिया बन्द' जायाखै। दा आवगोलाव जेरैबायदि मोनदोंमोन आगस्ट दाननिफ्रायनो बेबायदि मोनफिनजोबगोन। जेरावनाखि रेशन कार्डनि दालि सेनि संख्रि बायदिसिना ना 100 राङाव मोनदोंमोन आवगोलावहाय, थिग बेबायदिनो मोनफिनगोन। मोनसेबो बन्द' जायाखै, जोङो मिथिनो मोनखादों, मामाया बुंलांखानाय जोङो खोनानो मोनखादोंना आवगोलावनो। थिग बेबायदिनो अरुणोदयाबो आगस्ट दाननिफ्राय हाबगोन। जोङो बेबायदिनो 3000सो मोनोना 1250 थाखासो मोनो, जोंनो बेखौ समा खिन्थागोन। नाथायबा 3000 करि मोनोब्ला जोबोद मोजां आरोना। दा बेखौबो मोननो थांगासिनो। आगस्ट दाननि 1 तारिखआव मोनाब्लाबो बेबायदिनो 2-3 तारिखआव मोननायनि गोबांथार चान्स दङ ना। थ' जोङो आधार लिंकफोरखौ खालामजोबनानै बयबो लाखाबाय जानांगौ। थ' आधारखौ बेंक एकाउन्टजों बेबायदिनो लिंक खालामनानै लाखादो, नङाब्ला रांफोरखौहाय जोङो मोननो हानाय नङा आरोना। थ' बयबो खालामनानै लादो। दा बिदिब्ला जोङो गासैबो आसनिखौनो जोङो मोनखागोन। थ' जोङो गुबुन मोनसे आपडेट्सआव थांनि। बे गुबुन मोनसे आपडेट्सआ जोंहा बेनो CMAAA। जोङो सिगाङावबो सावरायबोबाय थादोंमोन बे CMAAA खौहाय। दा गोलाव दिन जाबायमोन आरो जोंनियाव बेबायदि एप्लाइबो जायाखै आरो बेबायदि जोंहा माने गेजेराव बाजेटआ नै थानानै बेबायदि जोङो भिडिअसफोर लाबोखायाखैमोन आरोना। दा जोंहा बाजेटआ अलरेडि जानानै थांबाय आरो लासै लासैनो बिलफोरा बेबायदिनो पास जालांसिगोन आरोना। दा जियानो हक CMAAA थांनाय बोसोरावबो मोनदों आरो बिनि सिगाङावबो मोनदों, मोनबोगासिनोखा। एबारबो मोननो थांगासिनो दङ। इलेक्सननि सिगाङावहाय प्रतिश्रुति होलांदोंमोन मामाया बेबायदिनो 10 लाख लाइमोनफोरनो बेबायदि माने CMAAA होगोन। आरो CMAAA खौ सोर मोनो? जायफोरा सरकारनि बेबायदि साखरि बाखरिफोर गैया ना, बेकार जानानै दङ, बिसोरो बेबायदि माने बे बेकार लन बा बेबायदिनो मोनसे सरकारनि अनसुंथाइ बेखौहाय मोननो हायो आरोना। दा बेखौबो मोननो थांगासिनो 10 लाखनि, जेराव अल आसामावहाय टटेल ना बेबायदिनो डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्टआव एसे बेबायदिनो खम जाहैगोन आरोना। थ' अल आसामाव होनांगोन नालाय। दा जियानो हक बयबो मोननो थांगासिनो आरो एप्लाइ खालामनो रेडि जानानै थादो। थ' एबारावहाय नैबे 3.0 जानो थांगोन नामा। थ' जोङो नेनानै थानि। जियानो हक बयबो मोननो थांगासिनो दं। जों एप्लाइ खालामनानै थ' लायोब्लानो जाबाय। जोंनियावथ' गोबांथार बेकार लाइमोनफोर दङ ना। बयबो साखरिखौथ' मोनजोबनो हाया आरो सरकाराबो साखरिखौ होजोबनो हाखाया। थ' बिदिब्ला आङो एसे माने भिडिअ क्लिप्सखौ होलांनि। मामायाहाय बेबायदिनो साংবাদিকफोरनि सिगाङाव आरोबाव CMAAA नि सायाव माखासे बाथ्राफोर बुंलांदों। आङो एसे भिडिअ क्लिप्सखौ होनानै दिनैनि भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबगोन। नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन। गोजोन्थों। बाय। 2 লাখ চৰকাৰী চাকৰি দিবলৈ ওলাইছে, এটা ভাল খবৰ। কিন্তু অসমত যাতে যুৱক যুৱতী চাকৰিমুখী নহয়, চৰকাৰী চাকৰিমুখী নহয়, তাৰ কাৰণে কেনেকুৱা ধৰণৰ প্ৰকল্প বা কেনেকুৱা ধৰণৰ আঁচনি লৈছে বা কেনেকুৱা ধৰণৰ কাম কৰিবলৈ আগবাঢ়িছে? মই আপোনাক ধন্যবাদ জনাইছোঁ যে আপোনালোকে সংবাদ মাধ্যমৰ পৰা এটা চাকৰিমুখী নোহোৱাৰ কথাটো কৈছে। এইটো এটা বহুত ভাল কথা আপোনালোকে কৈছে, গতিকে মই এইটো ৱেলকাম কৰিছোঁ। CMAAA বা এডভান্টেজ আছাম .3
বা যিটো আমি সেমি কণ্ডাক্টৰ ইকোসিস্টেম কলো এই গোটেইবিলাক হৈছে চাকৰিমুখী নোহোৱাৰ যিটো প্ৰৱণতা গতিকে এই বাজেটত যেনেকৈ চৰকাৰী চাকৰি কথা কৈছো আমি সমান পৰিমাণে চৰকাৰী চাকৰিৰ বাহিৰত চৰকাৰী চাকৰি যাতে সীমাবদ্ধতাৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি বাহিৰতো আমি কৰ্মসংস্থাপনৰ সৃষ্টি কৰিব পাৰো বাজেটত তাৰ বিষয়ে আমি দীঘলীয়াকৈ কৈছো আপোনালোকে বিভিন্ন ক্ষেত্ৰত চাব পাৰিব চিফ মিনিষ্টাৰ মুখ্যমন্ত্ৰী মহোদয় ব্যৱসায় বাণিজ্যৰ ক্ষেত্ৰত আমাৰ অসমৰ যুৱক যুৱতী যিটো ইচ্ছাটো কিছু কম সেই ক্ষেত্ৰত কিবা বিশেষ মই আপোনালোকক ক'লোৱে নাই যোৱা বছৰ আমি 1 লাখ ল'ৰা ছোৱালীক 2 লাখকৈ টকা দিছো এই 5 বছৰত আমাৰ টাৰ্গেট হৈছে 10 লাখ ল'ৰা ছোৱালীক আমি প্ৰস্তুত কৰা প্ৰপাৰ ট্ৰেইনিং আৰু উইদাউট বেংক 2 লাখ টকাৰ সিড মানি তাৰ পিছত মুদ্ৰা আদি বেংকৰ লোনৰ সৈতে জড়িতকৰণ CMAAA বহুত ভাল কাম হৈ আছে কেতিয়াবা আপোনালোকক মই মাতি মোৰ লগত বহুত ভিডিঅ' আছে আপোনালোকক মই দেখুৱাম আপোনালোকে খুব ভাল পাব এটা প্যাৰেলেল ৰিভলিউচন এটা অসমত আৰম্ভ হৈছে আৰু কোনো লৰাই মোবাইল ফোন বা বাইক কিনা নাই ল'ৰা বা ছোৱালী